দুই নম্বর মোহনপুর বিধানসভা বাই খবজা মকাম আমচাইনি বীরমোহন বিসিও টিপ্রামथा ख्लायो हिनै खुंदक नुखुंनि राबार बागान सकसावे रिजाखा उर TWF प्रेसिडेंट कविता देबबर्मा जंतारानी देबबर्मा राधारानी देबबर्मा विश्वचंद्र देबबर्मा YTF नि आइचुक देबबर्मा ताई बीरमोहन बिसिनि मेम्बर एंथनी देबबर्मानि राबार बागान जुलाई जुलाइखे सकसावे रिजाखा आमचाइनि किचासक सामुं चित्रा तांनाय रावबाय तीनटा साढ़े तीनटा तेरह सकसा बाकिना बर बीजेपी थेमाना गाहामखाय साइमान दं साराय साराय सिनि त्रिपुरा मथानि बरंनि बागान बा बासिवै बर चारि पाँचटा बागान सकजाक गाहामखाय आबो साराय साराय साइमान दंखा आसक बसरसो खामिया दिन तांग खांगना ताइसाबो आसु गसे आर जुदि उनो केबो जुदि बिदि हकिरो कलाइने मेस काथि हकिरो कलाइने खामना गायबो साहसन खामाबो गा आसु गथ केबो हायाबले बेयाबो हाइतेको आने अरो तो टोटल दङ 1.1 हेक्टर मस्त थुम थाम खाइनै जों नगनि बुखुंनै बुइनगरखौबो के सामुदां ताङैने को मदे सलिद तन्ता आबो हाइता गाबोसो तिनि बिजेपि थेमार फायै এই যে ও आसुगो आमतिखे अ गतना खायखान थांग खाय तो बखा खामना क्लाय जादोबा हर नामो तो मो तान हनि सानाय बाहाके जानि बो हर नाखा दंगो तो न गरै साइना लिया ओंखाय जों खबर माखा फुंनि पन्सायतता दिगिरबो माखा जारा बागि कलां बंनाय बर फुं खाया के बाय दुस्तामी बो करै कुनु के बाय कुनु केलांकारी रकरै जा आब्र ताम के खामगना जों ता साइनिया अ तो सातकानि दङ और मिठा के कुनु अमतिरक अंगा लाबा रामा बो 6-7 बছর ओंखा लाबा रामानि कुनु आफरो कुनु अमतिरक बागान आं फायनायमोन आं बागानफोरा गोखां केबा जतन द पार्टी खायो पार्टी न साबा हामजगे दंबा नों पार्टी नों फानो कपलायखा आं फन केसे नोंखा न बो फांले न केबो न वाखा गय दंया बले आनि बागान न खाखन न नि ननि बांरां नाहारि जाया दो मबो ताबा न आबोनि बर ताबो जे फरमान मगु जान बागान संनाय रंना आं फरमान नाय मा बाया म तो विरोधी पार्टी रं आन बागान सगै कलांगो कारण मे काउंटिंग लाई थेंका और तकसा दिते को हरनि आचुकनि जरावो माने बाहायके खाममान अब परिष्कार और जों बुजि मानो और बिजेपिनि सामुं सिदार तानाय सारामो सामुं तांमाय गासैबो तैसे और दुइटा प्लट खामका बाकी प्लट चारटा प्लट आइगो आलादा मुरावो आरो बाहायके सजाक अ तामुंनो बेलानि जों सालांगो जोंनि मथानि पक्ष থেকে जों बेलाय बेलाय सेलां मजानोगो जे जागाव त्रिपुरा मथां त्रिपुरा सानि ना मथांनि बागै जे जबा खाइ दंनाय अरबो जोंनि त्रिपुरा मथाना सायै जोंनि बिसिङाव जोंनो निजेरा बिसिङाव अर जे माहाय खाइ दमानि बेलायनो जायो आं कबुं नारना मुचुंगो जरा बिजेपि खाइ दनि चिंता फुसुंगो मथा केबो सिनिनो बरक सिनिनो बुकुं बादा सिनि त्रिपुरा मथानि मूल त्रिपुरा सारा बथांनो आ जागाव माहाय सामुता तांथुं इच्छा खायगे चिंगनि किछु खाइमानो और मेजॉरिटी त्रिपुरा मथा खाइ न मेन काउंटिंग जे फलाफल मथाना अरगो जदिও जनरल सीट मो बिजों मोहनपुर और चुन कबां बुत सिनि त्रिपुरा सब बुत चुन रखा मथाना हामजागै दुइ एक जना ओ मारि ममाय साम दं दुइ ओ कयेक जना हाय फटें तो हाके जों बरना सेकेंड कैसे नागे हिसाबो